हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअआव लाबोबावलायबाय। नै हाना आबादा गोबावनि उनाव देखायफिनलायबाय। केपसिकामा बेनिखौ खाबायमोन, दा बिराद मोजां मोनसे फिथाइ लाफिनबायनो। नैबे किं चिलिया बारा मोजां जायाखिसै, गोजा जाबाय, बेयाव गब्ल'आसै। नैबे थाइबेंमोन, बिराद मोजां देरबाय। दा बेखौ जानला थुनांसिगोन फिसा। नैबे बिबारा बिराद मोजां नुदोंना नै, बाब बेयो जाहैबाय मैयाहाय जोंना रिजाल्ट होदोंमोन। रिजाल्टआव होनायाव आखाइनि हाबा लाबोफादोंमोन। आखाइनि हाबाया जाहैबाय डास्टबिन दङ, बिफां लाइफां आरो उफ्रा बेखौ बिहरफादों आरो सोरबाबा फिथाइ जाग्रा, बिबार साया लाग्रा बिदि लाबोना फैदों। बिराद मोजां होफैदों जोंना गार्जेनफ्रा आरो माखासे स्टुडेन्टफ्राबो। नैबे दालिम, थाइजौआ बिराद गिदिरखा, कमला दङ, आमलाइ दङ, बिबार, जोंहा कक'आबो दङ, जलफि दङ, गय लाबोदों, थिथासाबबो दङ, बिराद मोजां लाबोदों। बेखौ दा एसे साया गोनाङाव दोनफैबाय। फुङाव एसे सान्दुं नाङो, ओमफ्रायो सानसु बेलासिनिफ्राय सायाव थायो आरो। दै एसे होस्रोनानै दोननांसिगोन। आङो नैबे जलफिखौ गायग्रोनोसै दिनैहाय। जलफि बेयो जाहैबाय, आं नुदोंमोन मैया बोहैथि लाबोनाय क्लास 8नि, बेखौ आं दा गायगोन। ओमफ्रायो गायबावगोन जाहैबाय आङो, दा गायजासिगोन, अखा गोलैबाय नालाय। नैबेखौबो गायनोसै आङो दा। दालिम हस्टेलनि लांगोनायाव गायगोन आङो। हस्टेल लांगोनायाव सेलेक्ट खालामखाबाय, दा दसे उनाव गायनोसै। नैबे जाहैबाय आपेल फिथाइ, आपेल जाहैदों। बैग्रि बिलाथिबो दङ, बैग्रि बिलाथिखौ दा आं गायगोन, बिराद मोजां। बैग्रि बिलाथि बेखौबो आं हस्टेलनि लांगोनायाव गायगोन, बयस हस्टेलनि लांगोनायाव। बे जोंना अफिसाव बिबार आलायदोंमोन, बिराद मोजांनो रानजोब्बाय दै होयैनि। दैया खोनाया खम जाबायना, बेबो दा एसे दै सारस्रिना होनोसै। आं दा नै मैगंखौ देखायफिनसैलाय। दाखालि गथ'फोरखौ जोंहा लानानै गायनाया बिराद मोजां, नै माबा ओंखारबाय मानलाग्राया। दा बियो बिसोरना बिराद हाग्रा जानानै दङ, बेखौ फुनांसिगोन बायदि मोनबाय आङो। माला सम जायो, दिनैबोथ' रिजाल्ट होगोन, गाबोनबो होगोन। दा जोथोन लानोबो एसे खस्थ' जानानै दङ। आंबो एसे न'आव थांदोंमोन नालाय, आलासि जाहोनो गथ'फोरखौ लानानै थांनो मोनाखैमोन, बेखायनो जोथोनानो खम जादोंमोन। बिराद हाग्रा रज'बाय। नैबे खुमब्रामोन, बिराद मोजां खिलिबाय। दा गब्ल'गोना गब्ल'आ बेसो जाहैबाय खोथाया। खुमब्रा दङ, नैबेबो खुमब्रा, बैबो खुमब्रा दंजोबो। थाइबेंबो दङ। दसे उनाव गायनोसै। नैबे बिबारखौ गायथ'नो सानबाय आं, बिराद मोजां नुदों। नैबेखौ गायग्रोनोसै बिबारखौ। दाबावहाय दाब दंखायो फुराना। नैखौबो थेमा फिसा दङ मोनसे, गायनोसै। माबे थेमायाव गायनोसै।
आंनिया दा गायग्राया रेडि जाबाय नैबे फिसाखौ नैबे थेमा फिसायाव गायनोसै जोंना दा माबा बायनाय जाथ'वाखै नालाय नैबेखौ नैबे फुराना दाहाब दङ हा दंमोन एसेखौ गारबाय नैबेखौ गायनोसै गायखांबाय बिराद मोजां जाबाय नैबे गायखांबाय बेखौ दहाय एसे सिगाङाव गायनायमोन भिडिअ खालामथ'यियाव बेखौ नैबेखौ दोनसै दोनबाय बेखौबो नैबेयाव दोननोसै बिराद समायना नुबाय आं दा नै कमला फांसे आरो जलफि फांसे लाबोबाय नैबे लांगोनाव गायनोसै आङो मोनजानायनि जानायाव आमलाइबो दंखायो नैबेयाव गायनोसै आङो जलफि नैबेयाव गायनोसै आङो कमला आंना नैबे दालिमखौबो गायनोसै दालिमखौ आङो नैबे जोंनि हस्टेल लांगोनायाव गायगोन नैबे फुलनि गेजेराव नैबेयाव गायनोसै नैबेयाव आंहा दालिमखौ गायखांबाय बिराद मोजां जाबाय भिडिअ'आ बेखिनियावनो बयखौबो मोजां मोनबाय होनना आसा खालामबाय बेयावनो दोनथ'बाय।